जोबोद मोजां मोनदों महरिपारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 10थि बोसोरसालिया जथुम्मायाव दिनैनि हाबाफारियाव दङमोन सावराय जथुम आयदाया मोजां धोरोम आरो सोलोंथाइ जौगानायाव बिमा बिफानि बिबान होननानै दा बेवहाय जा सानै फुंखा सुबुं दङ आंखौ बेखेवगिरि होदोंमोन दा जोङो नायदोङो पाब्लिकनि फारसे जे जोङो धोरोमखौ माबोरै आवगायलांनो हायो बिनि सायाव बाथ्रा बुंनाय जाहैबाय बेनिफ्राय लोगोसे बेजों लोगोसे सोलोंथाइ मा रोखोमै आवगायलांनो हायो बेखौबो नोजोर होदों जे जों धोरोमखौ गोसार होनोबा गोबां खामानि मावबावनो दङ आरो जोंनि पाब्लिकआबो जोंनि सिबियारिफोराबो जे गाव जि धोरोमखौ सिबिदों बे धोरोमनि नियम नितिफोरखौ आसार खान्थिफोरखौ फालिनां बाथ्राफोरखौ मोजाङै मिथिनांगोन बे सोमोन्दै खोथा बुंनाय जाहैदों बेनिफ्राय जोङो माबाजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जगाजग खालामगासिनो दङ जे जोंनि बाथौ धोरोमखौ जों जिखिनि नेसनेल लेभेलाव रिकगनाइज खालामनायनि नाजाबाय थादों बेनिफ्राय रिलिजियास कड दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे माबा हरदों लाइजाम हरदों पजिटिभ रेसपन्स हरदों बे पजिटिभ रेसपन्सा दुलाराय बाथौ गौथुमखौ दासिमबो रिकगनाइज बा रिलिजियास कड होनाय जायाखै खामानि मावनोसो होनाय जाहैबाय सरकारा 2026 फैगौ गोदान बोसोर आरो नेक्स्ट 2027 आव मोनसे सेन्सास दङ हाउसिं सेन्सास बेनिफ्राय पपुलेसन सेन्सास दा जों बिनि सिगां माखासे खामानि मावनो ओंखारदों दुलाराय बाथौ गौथुम दा सेन्सासखौ जिहेतु सरकारासो मावो नाथाय जों सेन्सासजों लोगोसे माखासे खामानि मावलांदों दा सेन्सास होनालासेनो मोनसे कन्ट्रभार्सियाव फैगोन साननानै जों BDIS होदों बड' डेमोग्राफिक इनफरमेशन सिस्टेम बाय सुबुं सानखोजों लोगोसे जोंनि माखासे डेमोग्राफिक इनफरमेशन फेमिलिनि साफ्रोमबोनिबो जे मा फैगोन जोनोम बेनिफ्राय पार्सनेल डाटा एजुकेशन बेनिफ्राय बिथांनि न'नि अबस्थाया माबोरै न'आव माबोरै न'आव दङ हाया सोरनि बेफोरबायदि साइस्थ'आ माबायदि नियारेस्ट हेल्थ सेन्टार गैगोना गैया बेबायदि दै लोंनायनि सुबिदा उसुबिदा बेनिबो इनफरमेशन दङ इलेक्ट्रिक गैगोना गैया बेनिबो इनफरमेशन दं एरियायाव नेटवार्क गैगोना गैया माने मा होनगोन बेखौ मबाइलनि सुबिदा गैगोना गैया बेबो इनफरमेशना जोंनाव दङ आरो बे इनफरमेशन डाटाया थ' आसा खालामदों जे सरकारनि सेन्सास जानायनि सिगां जों बे खामानिखौ मावफुंनो हागोन 6 मास समय लादों 3 मासाव गासै जोंनि बे खामानिया जागोन आरो 3 मास जोङो माबा खालामगोन कारेक्सन खालामनायनि उनाव जोङो बे डाटाखौ सरकारनो होनो हागोन आरो दा जोङो केन्द्र सरकाराव मोनदों जों ओरैनो 18-20 लाख होनो बाथौ सिबियारिया नाथाय 18-20 लाख जुदिअबा जों बुङो नाथाय सरकारि रेकर्डआव बे नङा जों दाखालि थांनायाव माबा मोनदों जे जों होनदोंमोन 18-20 लाख जाहैगोन होननानै ओमफ्राय बिसोर गावसिनिफ्राय मोनसे माबादों डाटा दिहुनना होदों आसाम आरो त्रिपुराखौ लानानै दासिम 2,45,000 दङ थ' क्राइटेरिया खमावबो 6 लाख नांगौ दा 6 लाख जायोबा जोङो नेसनेल रिकगनाइजेसन आरो रिलिजियास क'डखौ मोननो हागोन